फुंनि सिखारलायलायबाय नै दानिया गथ' खुदियाफोरा ब्रास मानजिहैलाय ओइ केन्द्रेन नों ब्रास मानजिहैलायनोसै ना मा देलाय बाब मा दुगा दुगाल' थाबायखायो बाबा मोखां खोन्थाबावा देलाय बोरै आयु दुगाथारलै मा ओइ नोंसोर मा थांलाय माइरंआलाय बोरो गारि बन्द'खौ माबा लाबो माइरंआ नै सासेया मा नाम मोनलाय नोंना बोरै नोंना कलगेटआनो गैया माथो कलगेटआनो गैया नै बोरै जाखो लाबो माबे न बेखौ ओमफ्राय कलगेटआनो गैया नोंना लाबो दे कलगेटआ लाबो द' हा दे बेखौ खुलिदोब्रा कलगेटआव ब्रासआव कलगेटआनो गैया बोरै जानांगौ जाखो बिदिजों र'ब्रा आयो ब्रे र' नै बेखौ एसे माथो ब्रासआ नोंनियालाय मा सिस्टेम जाखो ओरैबो ओरै ब्रासआ नोंना माथो बोरैबा जाजोब्बाय केन्द्रेन र'ब्रा ब्रासआ मानो बिदि जाखो नै ब्रासआ दा बन्द' खालामनांसिगोन आं बेखौ माखौ नोंहा स्कुल दंना गैया आं थाङा मानो थाङा बा बिनि खारनाया फुंनिफ्राय दिनै जागायजेननायसैलाय ओमफ्राय दा गथ'फोरजों एसे खेला गेलेबावनोसै थ' दिनै गिर्जानिबो ओंखाम जाहैनांगौ रायजोफोरजों इन्टारेस्ट हैलायनोसै नङा होमबा दिनै सानसेनि भिडिअ नायलांबाय थादो दाउ होख्लायलायनोसैलाय दिनैहाय सानाव दय माथो खोमसि दार हाफां नुदोलैनाय एसे मोखांखौ गामला मोखां बायदि जाय हक होख्लायगोन दिनै नै बिबोनांनि अननायाव दाउ मोनजालायनोसै दय अमा गोरान खुसिया गोरान ओमफ्राय माबा माबि गोरान मोनजाला बायदोंलै दय सानावहाय बिगुमैफोरनो होलाबायदों बिब'फोरनो दिनै आरो नै मोनानि दाउ होलायनोसै हनै दाउ जालायनोसै नै जोंहा नोंथ' दाउ आथिं आसुगुरखौ सोरबासो नै सिखारबावाखै इसा गुड मर्निं गाइस ओमफ्राय सोर दं I feel lazy सोर बिलाय दा खालाम सोर बिलाय दिलिसा सोर बिलाय इसा रानि These two girls are sighing on me बोरैबा गोग्लैबावो नै बेलाय सोर बे सोर दिलिसा गुसुथार नामा बोरै फुटबल बोदलाथारसै गैले जारला सिखाराखै खुदियाफोरा मालाबा लोंहैनांसिनो थिं बुनाय नामा मा नाम मोनलाय नों थिं बुनाया खोन्थालाय लावां मा लावां होद नों एबाराव फैबा होजाथारनायसोलै नोङो औ फोजाहैदोंमोन दा सिखाराखै दा आबौ मदरा मा होना नों गाबज्रिदोंमोन आबौखौ माहाय थांदोंमोनथाय आबौआ सोंनांगौमोनब्रा नोङो एबारावहाय आबौखौ जै नुबाथाय आबौ आंनो चक्लेट लाबोलै होनदे दे इसोरो आंनि ललिपप खिथिखाखौ हरदों माखौ आं देखायनो फैगौमोन नंगौ औ देखायनो माखौ बेखौ देखालै हाननानै होफै मा बावहाय मा जिनिस चक्लेट सोग्रा ओमफ्राय स्टेप माबाया चक्लेट सोग्रा माबा माबि खिथाब सोग्रानो बुसिबोनाय लायासै आंबो अयथासार सालुखा दा
नोंनाथ' मोखा मावजिजों गादर जाखोना माखो बिलाइ खुसेर जाखोना माखो नै बेफोरो मानो बेफोरबायदि दागो जारला जुबखो नोंनिया मैया मा खेला गेलेयामोन थौस खोन्थाया नों मा बोरै मा खेला गेलेयामोन नोंसोर फुटबलबो जोदोंमोन दा ओमफ्राय बिनि सिगां मा गेलेयामोन अखमाखौ गेलेदोंमोन नोंसोर स्कुलावबो गेलेयो बिदि अखमाखौ गेलेनो होआ सारा गेलेनो होआ नोंसोरनि स्कुलनि सारा अखमाखौ ए ओंखाम जाहोना जाहोआ ए ओंखामबो मोनजाबावोसो नोंसोरना स्कुलाव थोस मालाय बिसोरनासो ओमफ्राय दाउदैलाय बस आं गैलालै आं लायजोबगोलै एब्रावहाय दे आंबो थांगोन नोंसिनाव सारानो लाबोखायोबा सोर सारा लाबोयो ए सारा लाबोयो ए आच्छा नों सारनि नामखौनो नाम मख'बाय थायो नोङो देलाय ABCD खौ फरायलाय दे खनसे हा मानो हाया दाबो हाया नों ABCD खौ हा देलाय दे ए नोंना हाथाया बोरैबा जाबाय माथो बोरै जानांगौ जाखो हाथाया हनै नै नोंना बेहायबो नै मा दागो गोग्लैखो नै माहाय थांनो ओंखारदोंब्रा नोंसोरलाय फुंनि मानि जानायनिफ्राय दावरावानो लाजाया बिसोरनिया मेगन मुसुगुरानो मेगना बोरैबा नुलायलांबायलै गुफुर आयु बोरैथो लांबाय होननायालाय ग्रुपफ्राव लांबाय होननाया आं चार्ज होदोंमोनब्रा दोनना बावलाबायनानै थायो ओमफ्राय मालायखौ सिखाव हमो सखं मुनि नोङो थाङा मालायखौ सिखाव हमो सखं नोङा हा गामिनि बाजार मामि नों मा लायगोन इसु मा लायगोन मुनि नोंहालाय दा सानैजों थांनायसै सानैजों सानैया दिनै लांजायासै नोंसोरखौसो लांगोन दा सोर लांगोन हा आनैया लांगोन सोर सासे आनैया आनै उन्दै ना गिदिरा हा थोद नोंनिया बोरैबा लंपेन्टआ नै जिगुलायलांबाय नै ना बिदिखा नै माथो मडेलानो बिदिसो लंपेन्ट जिनिया मडेलानो बिदिसो ने बेहालाय नोंहा आसिखौ जानो मोजां मोनो नोंहा नामा आयु लांजोबथारनोसै नै इस बा बिमाया धमकि होनाया फिसा मा बिनो हनै बिसोर सानै होलांबाय बा इसायालाय माजों थांगोन दा सानैजों थांगोनलै ने इसा मा आरो होलांबावबाय बा ओरै बिसोरा नै लांजायासैलाय लंपेन्ट गानासै नोंहा दा आनैजों थांगोन दा नोंहाबो ए इसायालाय थाङा मुनियालाय दा आंखौ लांफागोन नामा मुनि मानो गैलालै सथिबो अमा बेदरखौ दरनैसो बारा मोनजागोन दा फुंनिफ्राय दिनैहाय ब्लगा दा 12टासिम मा जालांबावोना एसे नुजाबावगोन दा बेलासियावसो हगारनायसै नायलांबाय थादो नङा होमबा ए माखौ बुथुमनाय मा होनना खोन्थानो नागिरदोंमोन बेखौलाय लांखालैमोन माबे बेखौलाय लांखालैमोन लेखौहाय लेखौ लांखागौ दा सोरनो मा होनना खोन्थाना होनो नागिरदोंमोन बे आब' सासेनो सोर सासे आब'नि नामा मा नाम आब' दिलिसानो खोन्थानो नागिरदों ए जारला जाबायमोन दा खोन्थानाय मोनबा ने नोंखौसो बुहोबायमोन ने थै सोर खोन्थाना होनो नागिरदोंमोन मा नाम बिनि नामा मा नाम बिनि नामा निम्रद ए जारलानो जाबायमोनलै ने दा खेला गेलेनायाव लानाय नङामोन दा नोंसोरो नोंखौ खोन्थाबा लागौमोन ना लायामोन खेला गेलेनायाव बेखौ औ मैया नोंसोर मा खेला गेलेयामोन हगमा ना मामोनलाय निम्रद
मा अगमा अखमात थ' गेलेसै जा साथामबो निमरद गेलेयोना गेलेया गेलेयो नों खोन्थानो नागिरदोंमोन नों दिलिसानो ना खोन्थायामोन खोन्थायोमोन मा होनना खोन्थागौमोन नोङो माबे बेनो खोथायानो ओंखारनालै बिनिया बुंनोबो रोङालै ने बियो खुगा सिङावसो दा खुगा सिङावसो माबा माबि होनबाय थायो दा जारलासो जागोनलै ने मा जाखो बियो मा जाखो हा लिरुन मिलुन माथो मिलुन ए बेलुनसो होनदों सुग्रा बिलुन ना ए बेफ्रुयो माबायदि बेफ्रुयो बमा नोंनालाय नोंना बेलुना नोंना दय बेलुन लादोंमोन दा नोङो गेदेरनो मा जाखो माबोरै बेफ्रुखो गथ'फोर गामियाव फैबाथाय ओरैबायदि इन्टारेस्टखा खुसियानो लाजाया बेसेराफोर माने बर'दिन सम नालाय मैया फैदों न'आव फैनानै दा नै हालिसे फालोसे बाजाराव थांगासिनो दङ बिमानैफोरजों होलांबाय बाथाब जोबलांनाया दा नै बे सासे दं बै सासे नै सासे साथाम दङ बिसोरखौ लांनांगौआ आंनि फाला जाहैदों दाहाय लांनांगौआ उन सिगां रोदों रोदा लानानै थांजोबनायसै आङो दाहाय दान्दिसे बेरायहैनोसै चक्लेट जाहोनानै लाबोनायसै आंहाथ' जेबो गैजाया नालाय उफाय गैया बोसोराव खनसे नालाय बेसेराफोर बेरायनो लुबैयो माथो खालामनाय बिबैफोराबो गैला दा बिबैफ्राबो एक्सपायार जाबाय नै बिमा बिफायाबो एक्सपायार जाबाय बेसेरा ओंखायनो बियानै फिसा गुमैनिनि फिसाला फिसाजो बियो थ' बिदिब्ला नङा होमबा दिनैनि सानसेनि ब्लगखौ नै सासे रायज्लायनो रोङा माय थाङा बिखुमजो जायो आंनि बिखुमजो बियो गामिनि बिखुमजो सोमोन्दो रायज्लायनो रोङा बिराद खुसि जायो नायसा दा इसारानि दे गेलेनोसै नामा गेलेनोसै दा आंखौ नांगोन ना नाङा आं मायाव थांनांगौ सानैसो जोलायबाय थानोसैलै ना मा खारगोन निम्रदालाय निम्रद नोंनो होनाय ना होआ नोंनोखौ गेजेराव थाहोना खारग्लुंबाय थागोनलै दा नामा सिख'लायनाय औ जों बिबो बै खर' थानोसै ओरै खर' थानोसै सानसै गोसा जोनावलायबाय थानोसै खारग्लुंबाय थादो निम्रदा मा नों सिख'नो गोरोंखा गोगोम खालिनि नोंलाय फुटबल गेलेगोन ना गेलेया दे नोंलाय देरबा माखौ साबसिन मोनो नोङो औ भलिबल ए बाबा माखौ सिख'लायनाय नंगौ मा टाइब्रेकार माबायदि टाइब्रेकारालाय टिफा थालायनायनि मा टाइब्रेकारसो मा नों थानो हाया आं टिफा थानो हाया गियो ना मायो इसायालाय इसा नों मा थागोन टाइब्रेकार जागोन नोंबो नोंखौ उदैयाव जोदेरखायो माब्रै दे लासैसो नो निम्रद नाबाय गोजानाव सायबाय दे जोदो दे
दे जोदो दे होदो थांफादलायनाय खा सेंग्राफोर माने खुदियाफोर खेला गेले